खुलुमबाय स्टुडिय'आव उदांस्रि मुसाहारि बर' हारिनि गेजेरावदि प्रमद बर'नि नाजानायाव मोनसे गोथां जारिमिन सोरजिनो हाबाय बेखौ लानानै बिटिसिनि साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरा खना खनला गोग्गानाय फोरमायदों। मोनसे फिसा बड'लेण्ड ओनसोलावदि प्रमद बर'नि नाजानायजों दिल्लीयाव साथाम एमपि दैथायहरनो हाबाय बेनो बर' हारिनि बिटिसि बिटिआरनि गोथां जारिमिन। जानो हागौ इयुनाव प्रमद बर'नि अनगायै बिटिसिआव बेबायदि साथाम बर'निफ्राय एमपिनि मासि मोननाया गोरलै जानाय नङा। दिनैनि समाव माखासे बर' नङै सुबुंनि मेगना गोजा जादों बर'निफ्राय बेबायदि जारिमिन सोरजिना साथाम एमपि मोननो हानायखौ। थारैनो आसाम रायजोनि गोबां दैदेनगिरिफोरा बुंदों दि प्रमद बर'आ सासे जातीय नेता दासिमबो बर'नि बिखायाव हाबनानै दं प्रमद बर'नि नाजानाय मावनाय दांनायफोरा होनना। बोर सारस्रि साफ्रोमबो बिटिसिनि रायजो राजाफोरा थुलुंगा हर साफ्रोमबो बर' हारिनिफ्राय प्रमद बर'आ रायजो सभायाव थांनानै हारिनि बिटिसिनि जौगानाय लाबोनो हाथों होननानै। मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथाङा गाव गावनि फिसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनो गोसो दं नामा? बड'लेण्ड स्टार एकाडेमिया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों मोजां खौरां। क'क्राझार जहरनि सा फारसे तितागुरि भबानिपुर एबा समबाय भवन अफिस साखाथियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाखो 6 निफ्राय थाखो 12 सिमनि थाखाय 2026-27 मायथाइनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं। मख'नो गोनांदि बे बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाखो 6 निफ्राय थाखो 9 सिम बर' मिडियाम आरो थाखो 11 आरो 12 थाखोआव इंराजि आरो बर' मिडियाम जागोन। लोगोसे बे फरायसालियाव साइन्स, आर्टस आरो कमार्स स्ट्रिम थागोन। बे फरायसालियाव हौवासा आरो हिनजावसाफोरनि आलादा आलादायै थाग्रा हस्टेलनि खाबुबो दं। मख'नो गोनांदि बे फरायसालियाव बिपिएल गोनां फरायसाफोरनि थाखाय एडमिशन फिसआ अफार थागोन। जाय फरायसाफोरा बड' मिडियामजों टप 10 बे फरायसाफोरनो 2 बोसोरनि थाखाय फ्रियाव फुल कर्स होनाय जागोन। बे बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फरायसाफोरनो मोजांथार खाबुफोरबो होदों जेरै सानफ्रोमबो जिके, कम्पिउटार, रिजनिं, इंलिश स्पिकिंनि जुनिया क्लास मोननो हागोन। मोनफ्रोमबो दानाव मक टेस्ट मोननो हागोन। मोनफ्रोमबो सनिबाराव उफ्रा मावफारिनि फोरोंथायनि खाबु होनाय जागोन। सानफ्रोमबो फ्रियाव जेईई आरो नीटनि फोरोंथाय होनाय जागोन। 85% बारा मोननाय फरायसाफोरा फ्रि एडमिशन मोननो हागोन। बे बड'लेण्ड स्टार एकाडेमि फरायसालिया थाखो 6 निफ्राय थाखो 9 फरायसाफोरनि थाखाय मोनफ्रोमबो थाखोआव गासै 20 फरायसाफोरनि मुं थिसननाय जागोन। आबुङै मोनथिनो थाखाय गाहायाव होनाय जानबुं नम्बर 7638008149 6000349997 6003494371 आरो 7896667636 नम्बराव खौरां लानो हागोन।